जाति रखा खाने ने बागे ओंपियो तंतुती फाना दिलियो मैसेज सपनों ओंपियो तंतुती फाना और कांचों पुरो मैसेज सपनों हिलोई आं बिखुम बिसिल खायो आनी बुरुदो फाना मुथांगे आनी बुरुदो फाना रेशन कार्ड रेशन ताती ताती रोने अंतर हिलोई संग आवा बिखुम बिसिल खायो ये जोतो रुबाई खाना बोलूं ताकू बुकुनो आं तिनी को कमान साना बगी फाइमानिया संग साल बसक माइचाई तोंगाई साल माइचाई अंकलाई कबर चानानी नायो साप्ता कैसा माइचाई अंकलाई बोली पायो संग ताबक जारा बुरुत जाते रियान जाते साप्ता कैसा रोई संग तिनी औ बच्चा खलायो संग तिनी उपलगन खायो भारत बसनी जेता मानथाई तोंगमने भारत बसनी जेता अधिकार तोंगमनो जोंनो रेशन सुरवानो अब दाबिनो जों दाहाय अह जों दिनै सारा त्रिपुरा जन बरावनो मिरनि बागै खानांजाक मुक्ति गलायजाक खारियजाक ताखौ बुलाव जों बरबाय ताखौ बुकुरनां सानांनायो आं तिनि एमएलए आङै ननि थाना मुंसाराव माया फानो मोखां थाइजा फनुना बागै फाइमानि मोखांफा फनुगै फादे मिरावबाय मांगायना बागै मा फाइमानि जां मुंसा चुक माया हाइफा ताखौ बुकुराव खाता थैगे जों सालसा हायनो मा थैनाय जों बुरुत ब्लक थाइ फाइजाक 11 दिन सालङै जों बरमरा गासै फाइजाक साप्ता गायसा बुंबे पाइया क्यों मने खाया आईपीएफ तिने एमएलए जातिनि कक सारांया जों सानाय जे जों आईपीएफ तिने एमएलए रक जातिनि बागै सामोन खायमाने जातिनि कक सावैनि थैनाय जातिनि बागैनि जों सामोन तांनाय आबोचिनि समाय तांगौ किन्तु गोबां मानसि त्रिपुरा हावो परिष्कार नंगौ खाना आं बुंनो खुयाफानिनो मानसयना दे साबो गबै कक साइतों साबो जातिनि कक साइतों साबो दफानि कक साइतों आमानो परिष्कार केन्द्र नारि मानसयना दे ताखौ बुक्रो गोबां मानसिनि एमएलए दं त्रिपुरा हावो 20 जना एमएलए दङ हुकुम मारा एमएलए बासावै कक साराया चलो सारा तांनि साराया आनि जाति थै दंमने आनि समाज दंसं दंमने आनि बुरु जाति कमाई दंमने कगनो सानानि केबो ताकिनि दाबो कबै कगनो सावनि मा थिनाय केबो कबै कगनो लाई थांनाया कबै बासावनि कग सानाय किन्तु दिना एमएलए रो फाय पार्टीनि एमएलए फायमानि आं दफानि एमएलए फायो बाक्सा मने खायो एमएलए बॉयज का नहीं था बॉयज का खाने खायाबा अब आं सिवाना को नहीं मिले आं सि चिंता खाने मिले आईपीएफ ने एमएलए फाया जाति ने एमएलए से फायो आं तिने नांके हा तंके से एमएलए तंगाई जाति तंके से एमएलए कुसुम साइ थांमनाय जाति गलै के एमएलए गलै आबोनि बायां जातिनो मुथांनाय बागै ओ जातिनो सुचन खानायनि बागै ओ जातिनो मुथांनायनि बागै दायति केन्द्र सरकार रेशन सुरवानंतर अवश्य आनि तिने एमएलए तरफ থেকে दाबे रिक्वेस्ट के ताको बकुरा और थांसाननि बागै आं कयो तिने बर' जाति त्रिपुरा जाति ओडिशा जाति गुस्त्र हेनिनि सिमै आगामी दिन बाहायनो जों थानसांलायो ओ दफानि सांमा खायनाय असुकौ सेना आरो नोंथांखौ जतन हामबाय खुलुमबाय ख्या हामबाय हायनि हाय ताबुक ताइ खरकसा ताखुबाय मालायखा बंगे ओमपी आईपीएफटी डिविजन नि आदं बबो बिनि खानि कग्रक नारंना मुसु हाके बिनि खुक्तै जों सिलायानो ब अर फाइ ताम नुखा ताइ ओमति ओंमानि कारण तामो ताइ ओमति ओंमान तद चाखा ना चाया बा ओमति ओंमानि साबनि दुस
जों अब सिनालाय हाके ताखु कक्रानो चिनि खरांगो लामसोगो हाके ताखु कक्रान पुइला सिनिमुं आनि सिनिमुं के जों आं कायसा ससियेल सार्भिस ससियेल वार्कार जों टिएनए नि आं सेन्ट्रेल कमिटि नि एजिएस आं बालायखिना हामबाय निरगनि खरां मिडिया रकनो हामबाय मासाव हाके तमहिनाय हानि बसावङै निजेनि हावनो रेफ्यूजी नि रिफ्रिक जागै दं माने हायकाबा रख्लाय जागै दं माने आबन परे निजेनि मानथाय जाथाय जेमन जों हापांनि आरो जे जों राशन होनि माने आबरो बद्द ख्लाय रिजाक माने आबो नों साबनो एकदम टोटली क्राकख्लाय साबनो नों ब्लेम खायनाय आबो जों टोटली ब्लेम क्राक जों साथाय दं माने के जोंनि त्रिपुरा राज्य बा भारत बर्षर जोंनि गणतन्त्रनि अधिकार जे जिनिस जोंनि राइट टू इक्वालिटी ते फंडामेंटल राइट्स अब तंगमनि बागै सिं जे साथाय टोटली जों गवर्नमेंट ऑफ इंडिया जे जोंनि बरक ताबक जराति इसु जराति डिफ्राइब खालायगि जे अमहाय खालायजाक तंगमनि जागाबो टोटली गवर्नमेंट नि लायबिलिटीज बरक खालायथाय तंगमनि जे ताबक जे खालायजाक तंगमनि बरक थानि दायजेक ताबुक तो बरक तो साइ दङ जे बरक मिजोराम थांलिया थांगांकेबो बाक्सा थांगांकेबो बरनि मानथाय आबो फुलफिल खायगांकेसि थांनाय हाके ब्रनो जे अरो रेफ्यूजी हनै बा ब्रनि मानथाय सुक्ताय ब्रनो मथागेरि वै ब्रो अरो बाइके तंनाय नोंले तामो वानसुक आबनो बरक न अरनि जे रिफ्यूजी हि जे इंडियन गवर्नमेंट बा त्रिपुरा सरकार जेसा पानो होइतंका किन्तु बरक जे रिफ्यूजी अंगै माया कारण बरक जे अरनि बाहाके सक पाइखा अलरेडी 22 years बरक अर सेटलमेंट खाइखा सेई सेटलमेंट अंजाक भारत बर्षनि कायसा आइन दं जे 10 बोसोर परे हिंकानो बरक खरकसा इंडियन सिटीजनशिप माने बनि अधिकार दं जे सिनि जार जार एकटा 19 जार आगत दं सिनि आर्टिकल्स नंबर जार जार अधिकार सेई अधिकार मुताबिक बरक न अर रिफ्यूजी होवाने कुनो प्रस्तुत सिकाया बरक न अ जागानो परमानेंट सेटलमेंट खलायरवने अंथों जे इंडियन गवर्नमेंट अबन सिनि रिक्वेस्ट दै त्रिपुरा राज्यनि गवर्नमेंट अबन जों अबन रिक्वेस्ट खालाय जे बरक न अर अलरेडी 22 years दं माने बागै बरक न अर जेहेतु परमानेंट सेटलमेंट खलायरवने अंथों तार बनि परेबो जे ताबक बांग्लादेश से फाइ तंनाय कबांमा बुरुं बुरुं बरक तंनाय रक बाहायनो बरक ताबक कबांमा फाइ तं अबैध खलायो सै बरक न ताबक जरातै परमानेंट सेटलमेंट कबांमा रजाक माने जों लुगै तं इलीगल इमाइग्रेन्सि होनाय रक न पियाबा आनि बरक ताबक जे आनि दफारक असक जरा भारतनि संविधान अनुसारे अर 22 बोसोर तंजाक न भाइ के बर रिफ्यूजी हमा आनि प्रश्न के बसे बनि बागै जों कयो त्रिपुरा राज्यनि सरकार इंडियन सरकार न अब दाक्ति दाक्ति सल्युशन खलायो बरक न सेटलमेंट खलायनि अंथों पाइथागो नों तो अरो भाई नि सागनि मकल बाय नुखा अरनि बियाल रक अरनि ट्रेक्टर रक अरनि मुक्ति रुवाइमा रक अरनि हावो कलमतै मुक्ति क्लाइमा रक नों नुखा हाके त्रिपुरा हास्तेनि लुकु रक न चिनि खरांनि बखाक्तै नों ब्राव न अरनि तंमुं न तामु साखलायना मुचु बेलायखना हामबाय जों जोंनि 19 दफा जाति तंनाय रक न आं अबन साखलायनि मुसुगो जों केबो ताबक बरियां ब जमातिया ब कलायनि जों तेबे ता सालायसिदि जोंनि ताबक जरा फाइखा जों थानसांनानि जों ताबक जरागो जरानो नमारनाय जरानो तंमुन अमाय केरम यांके कायसानि दफाना सकमाय पै सकमाय पे के तै कायसा दफाना सकमनाय आबनि परे कायसा कायसा के बर दंसक लागि जों टोटली अ हासा कने एबलिश क्लाइपेनि बांगै कायसा षड़यंत्र बा कन्सपिरेसी जे कोनो गवर्नमेन्टनि तरफ থেকে के अमाय तंखनानि जों मावानसगो नायनायका जों थांनाय गो 22 बोसोर 25 बोसोर सीपीएम गवर्नमेंट खलाय तंफ्राव भानि जों नुखा जे बर मंसाफान परमानेंट सेटलमेंट खलायनि बा बरनि सल्युशन खलायनि कुनो कक्साया फिया ताबक तबैसा हे फाइ तिनि तिम नुखा सेई नुकमानि अब बेलायकिनि चिन बखराव खाम प्रोजेक्ट ओ खाम प्रोजेक्ट माने बागिनो आनि तिप्रिसा आनि तिप्रि दफारक आनि बरक दफारना आं कयहरु दे आं ककुसार मंसा फाइदि जों केबो नेनि आनि बनि जों फ्लायागै जों जत याफ्रि बाक्सा खलागि जोंनि हाव जों तंनानि भाइ खलायनि नांखा जों गणतन्त्रनि माध्यमे बा आइननि माध्यमे जों अमनो सल्युशन खलायनि बागै जों बसकिं याफ्रि सालायानो हामबाय ताकुक न आव नरो खाना खाना खरकसा ताकुक ओमपी डिविजन नि ओंगि फाइमानि बेनि खुक्तै जों खाना लायका अरनि कबै कक्तमा रक ओके ओमति खायनो जों ताइबु लुकुरक बाय कक्सानो चाइतकनाय नरक नायतंदि चिनि खरां